네. 이거 나가는 사이도 사이도 좀. 네. जगारखौ लानानै माबादो आयना खानजुफोरखौ उनाव होबाबो जायो जाहाथे लायनाय समाव खांनानै लाबोआसै खानजुखौल' दिहुनग्रो थावफोर नायनानै होबाय बेयाव फोजोबफैबाय 나만이게. खायद' मोनबानो जागोन दे असारे असारे ओइ बर' बरिया जाबाय बरिया नोंसिगे बरिया नुबाय एक्टर एबार जाबाय बिमायनि अनगायै सोरबाया जुदि खानायखौ हायोबा हाजासिगोन दा बिमाया हायो ना बायराव ना जायना जायासै हाजागोन बायरावबो हायोबा बेयावनो हानानै बेयावनो जमा दे ज' ओइ बर' ज' इयो खालाम